नै लोगोफोर दायो आङो गासैखौबो जगार खालामनानै लाखाजोबग्रोबाय गासैखौबो आङो देनानै लाखाजोब्बाय दायो आङो टमेट'खौ बाथोन एवगोन आरो मा होनो फाथो मैगंखौ आङो एवगोन आरो अमाजों आलुजों नै आङो अमाखौ सिगां होसननानै लाग्रोबाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो हागौमानि सापर्ट खालामलां आलु अमा संगोन आलुजों अमाजों आङो दार्जिलिंनि आलासि फैगासिनो होनानै लांनो हागोन नोंथांमोनखौ माने सेयार खालामनानै सबाय संबाय आलु अमा टमेट' बाथोन आरो मैगं एवनोसै नै लोगोफोर जोंनाव दार्जिलिं जिल्लानि आलासिफोर फैदों वेस्ट बेंगलनि गासैबो बर' गोजा मनफोसार साहा लोंदों नै दायो द' एसे सारा दार्जिलिंनि आलासि हाबायाव थांनांगौ दा हरगोन र' हाबायाव थांगोन दे 26 ना 26 ना नोंथां 25 थांखादो सानसे आगोलाव थांगोन सानसेयानो लाखायो लामाया माथो नै दार्जिलिंनि आलासिफ्रा हाबानि कार्ड होफैदोंमोन रायजोफोर थांबाय लोगोफोर हाबानि कार्ड होनानै नोंथांमोनाबो जाहैनो हागोन दार्जिलिंआव हाबाखौ 26 फेब्रुवारियाव एप्रिलाव 26 एप्रिलाव जाहैनो हागोन थांफानोबा नै हाबा जाहैग्राफ्रा नै थांफानोबा नै जाहैनोबा हाबा कार्ड 26 एप्रिलाव थांफानोबा लोगोफोर